खुलुमबाय लोगोफोर, बे समाव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। आसा खालामो बयबो खोनासंनानै मोजां मोनगोन। खन्थाइखौ दैथायदों बिथां लकेन दैमारि, धेमाजि मिडिल जनाय, आरो खन्थाइखौ आवरायदों आं आरन कसारी, जिल्ला तामुलपुर। अब्ला फै जोङो खन्थाइखौ जागायदिनि। खन्थाइनि मुं नों फैगोनखौ मिजिं थिनानै। फैमाल थाङाथ' अनजालि, आंनि नोंखौ मोजां मोननाया। गिखांनाय फैयो जावलिया गोसो, उरां फारां जायो आन्दायगोन सानना। दं आं दिनैसिमबो नोंखौनो फैगोन मिजिं थिनानै। उसाव बादाव बोदोर गोसोखौ लाना नों बिलिर फैयोब्ला आंनि बागाननि बिबारफोराबो खुसिजों मोसाग्लांगौमोन। नोंनि हायनारि महरा थारैनो आंखौ फागोला खालामो। आं मानो एथबां मोजां मोनो नोंखौ, जेराव जुलिनिल' सिमां गले गले। नों रायदाव हराब्लाबो आं खौरां लाहरो बिरबायनाय जोमैफोरनि सिगाङाव। बिसोरनो रायज्लायो आंजों नोंनि आंनि मोजां मोननाय सोमोन्दै। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।